बिबानां हिसाबैसो आङो बिदिखौसो बुंहरदों आगै सना। औ दे सना दे सना। औ बेखौनो बुंहरबाय आङो औ नांगौबा सानैखौबो लादो ओमफ्राय सानफ्राव बिदिनो दाबसे दाबसे खामानि मावनोसै ओमफ्राय मोनायाव ज'यैनो ज' उन्दुलायसै। आतसा ओमफ्राय हागोन ना हाया नों आगै बेबायदि? आयु मानसिफ्रा हले गावना था गोजाजोबसै। आयु आं मानसिया फिसाथार बाजै आयु बाजै सना। ए मानसिया हानाय नंखायाबो। ओहो माने औ आङो माने नोंसिनि माबायावनो गोमाखागोन आङो। ओइ आगै सना ओ हरसेयाव खेबसे खेबसे खालामबानो जायो। आयु थिग माबायाव मा होनो जेनेबा ओइ दसथा एगार'थायाव उन्दुनोसै नालाय। औ खोनायाखै आगै औ नों सोरखौ खालामग्रोदो दसथासो समाव औ ओमफ्राय सोरांसेयाव 2थासो समाव सासेखौ होदोलाय। आयु नों बारा हाया होनलाय। आं हाखानाय नङालै बाजै आयु फाग्लासो जागोनलै सयथि। मा खालामबावनांगौ दे आङो? मा खालामबावनांगौ दे आङो उदै साजोबबाय फाग्लिफोर। सेस उदै साजोबबाय आंहा। आं मोजांसो बुंहरदों आगै नों हाया होनबाय नालाय। बिदि उन्दुजेन ओइ फाग्लि बाजै सना। मा जाखो सना? बिदि जानाय नङा बाजै मिथिबायना नांगौबा आं गेजेरावनो उन्दुआ हो औ नांगौबा आं न'खौ गंनै लुगोन आङो बाजै दै। औ दे औ सासेयाव गंसे सासेयाव गंसे। औ जायो आगै औ बिदिबाबो। बिदिबा नोङो आं सासेनाव मानखोबा नोङो नारजाबबाय थागोन ना नों आंखौ? खम्बल साखोबा खम्बल खाखोमा थानोसै नामा आं बायहेरायाव ओंखारगोन बे नोंबा जे सासेयाव खालामोबा आं बायहेरायाव ओंखारना थागोन। ओइ जामबि हामा जाबाय उदै साबाय आंहा नै। मा बिबाजै हराव ज'था जानो गिखो ना माखो नोंलाय? आयु बाजै ओरैबायदि खालामनांगोन नांगौबा नोंसोर सानैबो आंखौ माबा आं गोलाव जाना होनोसै। हा आं गोलाव जाना होनोसै नोंसोरनो मावदो। जादों दे औ माने बेबा आंहा बोरै खालामो औ माबे माने आंहा हेरेसमेन्टआ बारा जागोन बाजै। नुवाखै आगै दालाय हौवाफोरा खेबनै खालामोना सोरबा सोरबा। खालामोनो खालामनायालाय। सासेखौ उन्दुजेननाय फार्स्ट उन्दुजेननायाव खालामदो। औ ओमफ्राय नोंहा मुगासे जोखोम उन्दुनानै सासेयाव बारगोदोलाय मा। औ जाया होमबा? जायो। ओइ खोनायाखै आगै नोंनो माथ्र' हिनजाव बायदि जि मिनियोबा। बै सासे नोंनि नोमबाजै बायदि मिनिथारोलै नोङो। टु जिर'नि बायदि मिनिथारो नोंसोरनो। टु जिर' होनबाबो जि मिनियोना। औ आयै बाजै सना आं बेबादि इन्टारेस्टखौ आङो बबाव मोनबावनांगौ दे? आंहाबो अबेहाय लोगो मोननांगौ दे बेबायदि बिबोनां सना एथ' मोजां मोजां रायलायग्राखौ। र' बाजै र' आं नागिरगोन दै। नागिरगोर आरो नै खोनाबाय आगै? आसा जानला मोनला मानसिनिखौ दाहरखादे आगै सना दे। औ हरा आरो आं नोंनावसो सोंहरग्रोखागोनबा। औ एसे नों बायदि गियान बायदिसिना रायलायनो गोरों मा गोरों गेस्रेमफोरखौ नागिरना होआबा औ आरो औ जानला मोनला फाल्थुनिखौ दाहोदे आगै दे। औ जागोन दे जागोन। ओमफ्राय नोङो लावट होदों आगै? ओहो आं माबासो सोदों। ए माथो आंनि रायज्लायनायखौ माथो खोनाफैफिनजोबो। नों गावसोरनो होदोंदां? जोंहा औ एसे होदों। आं होआखै। होआखै? ओहो इयारफनसो सोदों आं। ए ओइ आगै सना बाजै ओइ मा? बाजै आं माबा सोंनि बाजैखौ। माबे? खोन्थालाय बाजै सना दे। औ दे सना दे औ दे बुं दे।
बाजैया ओमफ्राय हाबा जाबा ओमफ्राय हाबा जानानै जे हिनजाव हौवा उन्दुयो ओमफ्राय मा होननानै माबोरै माबानांगौ ओमफ्राय बाजै खोन्थादे बेखौ औ जेबो नङा हिनजावजों हौवाजों नुलायबाथाय बे बुस्थुआबो ख्रां ख्रां जालायखायो लाजिनाय फैया